जोङो नैबे दैसुमगुरि गुदि फरायसालियाव थानानै रिलिफ केम्प थानानै जोंनि माखासे थानायनि बेबस्था आरो जानायनि बेबस्था जों बेखौ थोजासिम मोनैलाय नैबे रादाबनि गेजेरजों जोंनि माखासे दैदेनगिरि आरो सरकारनिसिम जोङो डिमान्ड खालामनो लुबैनाया बेनो जे जोंनो जाहाथे नैबेहाय रिलिफ थानायनि गेजेरजों रिलिफ थानायाव मानिजाथाव बिथांमोना जोंनो रिलिफ थानायाव जानायनि आदार आरो थानायनि बेबस्थाफोरखौ जोंनो थाबैनो सुफुंनानै होफैयोबा जोङो मानगोनां बिथांमोननिसिम आङो नैबे दैसुमगुरि गुदि फरायसालिनि रिलिफ केम्पनि इनचार्ज हिसाबै आङो बिथांमोननिसिम साबायखर बावगोन आरो थानायनि थाखाय जोंहा न'आ मोजां नङा जाहाथे बैफोरखौ न'फोरखौ नायफैनानै जोंनो थानायनि बेबस्थाखौ मोजाङै मोजां खालामनानै होयोबा मोजां जागौमोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोखि बेयावहाय जोङो गासै 22 न'खर दङ बिनिनो अनजिमाया 96 जन दङ नैबे खहा खालामनाय दै होनोब्ला नैबे जोंनि गामि सेरनि बुहुर दैयानो जोंनि नैबे दैसुमगुरि गामिखौ लोमसावनानै फुरा डेमेज खालामजोबनानै दङ सरकारनिसिम होबथानायनि जे राहा बियो आंनि खावलायनाय बायदिब्ला जों गासैबो दै लोमजाग्राफोरनि खावलायनाय बायदिब्ला जोंनो नैबे आवजार बाजारनिफ्राय खुंग्रिं बाजारसिम थांग्रा मोनसे लामायाव दैसुमगुरि गामिनि साखाथियावनो थानाय हेन्ड पाइपखौ बख'नानै जोङो कालभार मोनसे गिदिर बानायना होनांगौ जाहाथे जोङो दै लोमनायनिफ्राय रैखा मोनो बे आरोखि